5 बोसोरनि एक्टर जानो लुगैनाय आखाइ थिखां मास मोनसेयाव 1.5 लाखनिफ्राय 2 लाखसिम दरमा 5 बोसोरनि थाखाय जायफोर एक्टर जागोन आखाइ थिखां खालि सरकारि साखरिल' नङा जोंहा एन्टारप्रेन्योरशिप लाइनाव थांनांगौ बिजनेस लाइनाव थांनांगौ सेल्फ एमप्लयमेन्ट लाइनाव थांनांगौ खैला मेन्डेलाया जा भुल खामानि मावबाय थायोलै बे 5 बोसोरनि जायफोर एक्टर जानो लुगैनाय बिथांमोनखौ लाफानांगौ ना बिथांमोनखौ अबेबा एलबाम अबेबा शर्ट मुभियाव लायोबा बिथांमोना 5 बोसोरनि एक्टर जानो लुगैनाया एसे थान्दा जागोन पृथ्वीराज नारायण देव मेसे क'क्राझार लोकसभा समष्टिर পৰা प्रतिद्वন্দ্বিता কৰিব হেয়া খাটাং আৰু पृथ्वीराज नारायण देव मेसे रिकगनाइज्ड रेजिस्टार्ड पलिटिकल पार्टीर পৰা भिडिअनि फुटेजाव नुदों 5 बोसोरनि एक्टर जानो लुगैनानै सिलायलायदों उमुगा गाज्रि थेना गाज्रि जोंथ' जेब्ला उन्दै समाव बर' फिल्मनि एक्टरफोरखौ रायजो राजाफ्रासो सेलेक्सन खालायोमोन नङा होमबा दिनै जायफोर 5 बोसोरनि एक्टर जानो लुगैनाय बिथांमोना जोबोद गावखौनो आंखौ खालायबा हांगौ आंखौ एक्टर खालायबा हांगौ गुन्दा जाबाबो समाजनि खामानि मावनो हायो सोरबा साइड एक्टर जाबाबो खामानि मावनो हायो सोरबाया मेन एक्टरबाबो मालाबा गोदाव सोराव जालाबायो जायफोर बांसिनै हिन्दी फिल्म नायो बिथांमोना बांसिनै माखासे फिल्मनि काहानिफोरखौ बुजिगोन दा आं खावलायगोन जेब्ला बर' माहारिनि गेजेराव जाय मानसिया समाजजों गनायजागोन समाजजों नायजागोन रायजो राजाफ्रा बर' एक्टर बानायोमोन दिनैनि समाव एक्टर जानो सिलायलायो 5 बोसोरनि थाखाय क'क्राझार समष्टिया ट्राइबेलनि खथा दंखायोबा ट्राइबेलफ्रा सेलेक्सन खालायगोन बर' हारिया सेलेक्सन खालायगोन क'क्राझार समष्टिखौ माब्रै जौगाहोलांगोन फरायसाफोरनि जेंना रायजो राजाफोरनि जेंना दावहारुफोरनि जेंना बेफोरनि जाय मानसिया मोजां एक्टर जानो हागोन बेखौसो दैथायहरगोन सोरबा गारि सायाव सोरबाया मोजां मोजां न' सिङाव थानानै बाथ्रा बुंदों सोरबाया फुलबारियाव थानानै बाथ्रा बुंदों एक्टर जानो थाखाय लाजिनो सोलों आं मोननै पार्टिखौ बुंगोन बिपिएफ आरो इउपिपिएल जायफोर एक्टर जानो लुगैनाय गाव गावनि फिसालाफोरखौ फिसाजोफोरखौ सोरबा बिमा बिफाया आंनि फिसाजोखौ एक्टर खालायबा हांगौ आंनि फिसाजोखौ एक्ट्रेस खालायबा हांगौ बिदिया थाखायो नाथाय रायजो राजाफ्रासो सायख'गोन गावनि बिमा बिफाया आंनि फिसाजोखौ एक्ट्रेस खालायबा हांगौ आंनि फिसालाखौ एक्ट्रेस खालायबा हांगौ नै बिदि साननानै थाबाय थायो दा आं खावलायगोन मोननै पार्टिनि जायफोर आंनि सोरखौबा आं खालायगोन नाथाय समाजा सोरखौ गनायो समाजा सोरखौ फोथायगोन समाजनि जानानै सोर खामानि मावगोन गाव गावखौ एक्टर खालायजानो लुगैनानै उमुगा गाज्रि थेना गाज्रि आं मोजां बेबायदि बुंबाय थाबा जानाय नङा मालाबा समाव गाज्रि मानसियाबो रायजो राजाफ्रा मोजां बुंबाय थायोबा मोजां जायो मोजां मानसियाबो जुदि समाजनि गेजेराव सिखाव दाखायत जोबोद गाज्रि होनबाय थायोबा बे मानसिया गाज्रिबो जायो गुन्दा जानायनिबाबो खामानि मावनो हायो साइड एक्टर जानानैबाबो खामानि मावनो हायो सोरबाया बे एक्टरफोरनि साखाथि फाखाथियाव थाग्राफ्राबो बहुत माखासे बिथांमोननि थाखाय नायजायो एक्टरा बारा फर्मुला रोङाखै एक्टरा बारा एक्टिंखौ रोङाखै बे साइडआव थानाय मानसियासो जोबोद मोजां एक्टिं खालायदों साइड एक्टरासो मोजां बै गुन्दायासो मोजां बै साइड एक्ट्रेसासो मोजां हिन्दी फिल्मफोरखौ नायोबा बुजियो दा जायफोर 5 बोसोरनि एक्टर बिथांमोनहा जोबोद साखाफारा जानानै दं आरो जायफोर समाजजों एक्टर बानायनानै हरजागोन समाजजों दैथाय हरजागोन नोंथांमोना मोजां मुखुब गाननानै जाहाथे 5 बोसोरनि एक्टर 5 बोसोरनि एक्टर सोर एक्टर जानो लुगैदों एसे खोनासंलां 5 बोसोरनि एक्टर जानो लुगैनाय समाजनि गेजेराव मा बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरनि गेजेराव मा बाथ्रा बुंदों एसे खोनासंलां पृथ्वीराज नारायण देव मेसा बर' रावजों बिबुंथिखौ लाखियाखै बर' रावजों रायलाया किन्तु हेबिलाक मानुक मैं एटा स्पष्टभावे কৈছো रायजो राजाफोर नोंथांमोना इलेक्शन नि डेट डिक्लेरेशन जानायनि लोगो लोगो बा इमिडिएटली मोनसे सरप्राइज मोनगोन आं गासैबो बिबुंथिखौ बर'आव लाखिगोन बर'जों बुंगोन आं आरो गासैबो इश्यूसखौ बर' हारिनि गेजेराव बर' रावजों आं लाखिगोन बे 100% सियर जे नोंथांमोनाबो
आंना जायखि जाया गोसोआव आंना बर'नि थाखाय जायनोखि मान सन्मान जायनोखि रेसपेक्ट दङ बेखौ मोजाङै बर' हारिनि समाज बा बर' हारिनि गेजेराव आं लाखिगोन बर' रावजों आंना कनसेप्टआनो जोंनाव गैया एडभार्टाइजनि कनसेप्टआ बिथांमोनाव दं हिसाबैसो बिथाङा बुंनो हादों गतिके बेनो खोथाया जाहैबाय माने दिनै बिपिएफनि जे दैदेनगिरिफोर दङ बेफोरखौ रावबो बिसास खालामला रावबो बिथांमोनखौ बिसास खालामला दा बिथांमोनाव लिडारानो गैला लिडार गैयिनि थाखायनो दिनैहाय कास्टम बसुमतारी फंबायमोनखौ बाहायनो गोनां जादों आरो दहायनि बे सासे बिजाथिनि नामा मा होनदोंमोनलाय नोङो पृथ्वीराज नारायण देब बेखौथ' जोङो बिपिएफनि दैदेनगिरि होननानै जों मिथियामोन ओमफ्राय आं खोनादों बिथांखौ जोंनि इउपिपिएलआवबो जइन जादोंमोन खिन्थु बिथांमोननि एन्टि पार्टि एक्टिभिटिसनि थाखाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों होननानै होखारजानानैसो बिथाङा दिनै बिपिएफआव थांदों दा गतिके दिनैहाय बांसिन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो जोंनि जे 2000 थाखानि नट दंमोन 2000 थाखानि नटआ दिनै सलिलाना फुराना नटआ दा बिसोर बिथांमोना दिनैहाय माने 2000 रुपिसनि नट जाजोब्बाय जे जिनिसा मार्केटआव सलिला